फरायसालियाव बर' रावनि बिबुंथि जोंनो नांगौ। ECS फरायसालियाव सानै अरायथा फोरोंगिरि जोंनो नांगौ। हार बिजिरनाय जोंनो नांगौ। बिटिआर जों 26.2 डेभेलपमेन्ट 26.2 डेभेलपमेन्ट थाबैनो मावफुंनांगौ। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा जों मोनफ्रोमबो जिल्लायाव 3 घन्टाया जोङो मोनसे धरना हाबाफारि लादों। मानोना जोंनि गुबै बे धरनानि थांखिया जाबाय जे आसामाव बर' रावनि जि मोनसे सिनायथि आरो गनायथिखौ लानानै जोंनि मान मर्यादाखौ लानानै जोंहा बेवहाय माखासे आद्रा खामानि दाबि दङ, जाफुङै दाबि दङ आरो लोगोसे बर' बिजोंनि जे माखासे जेंनाफोर दं बेखौ लानानै जों बाहाय ज' जादों आरो भेन्सार स्कुला गासिबो माखासे बिटिआरनि मिडियामखौ लानानै जोङो दिनै बेवहाय बे दाबिफोरखौ लाखिदों। गासै 25सो जोंनाव बेवहाय दाबिखौ जोङो 25टा दाबिखौ जोङो जोंनि मेम'रेन्डामाव दिखांदों। दा बुंनो थाङोब्ला दिनैनि समाव जों बयबो इन्डियानो मिथियो जे बर' रावा भारतनि संबिधानाव गनायथि मोननाय मोनसे राव आरो बिदिनो जों साहित्य एकाडेमि बान्था मोनो, गुबुन गुबुन मर्यादाखौ जों मोनो। दिनै नाथाय आसामाव माखासे आनजाद जेरै हाइकर्टजों बानजायजानाय आसाम जुडिसियेल सार्भिसाव मोनसे पेपार दङ ग्रेड 3नि मेन्स एग्जामावहाय पेपार 5आव बर' रावा बावहाय गैया। थ' लेंगुवेज पेपार अप्सन गैयिनि थाखाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि ल' ग्रेजुवेट्सफ्रा बावहाय जुडिसियेल सार्भिसेसाव साख्रि मोननो हाया। दा बे मोनसे जोंनि अजद आरो बेजों लोगोसे जोंनि जे टेटआव गोबां एलिजिबोल केन्डिडेट्सफ्रा फोरोंगिरि जानो थाखाय आनजाद होयो। बावहाय बर' लेंगुवेज अप्सना जोंना गैयिनि थाखाय बर' बिजोङाव सोलोंथाइयाव फोरोंगिरि साख्रि मोननो थाखाय बिनि थाखाय बिथांमोना बे आनजादावहाय लेंगुवेज अप्सनावहाय बिथांमोना होनो हाया। दा बिनिखायनो दिनै जोंनि आरो आसामाव बर' रावनि सोमोन्दैहाय दिनै जोंनाव NCERTआव बावहाय सासे लेक्सारार थानांगौमोन, बेबो गैया। आरो बेजों लोगोसे जोंनि आसामा दा स्कुल एजुकेसन बर्ड जाबाय आरो बेवहाय एकाडेमिक अफिसार थानांगौ, बेबो जोंनिया जाफुङाखै। आरो बिब्दिनो दिनैहाय टेक्सट बुक पाब्लिकेसन बर्डआवबो एकाडेमिक अफिसार बाहाय थानांगौ, बेबो गैया। दा दिनैनि दिनाव बर' रावा जिबादि मोनसे मर्यादायाव जोङो आसामाव गनायथि मोननांगौनि खेथ्रआव दिनै जों बेफोरखौ लानानै बेबादि जोंनि मान सन्मानखौ लानानै जोङो दिनै बेखायनो बे दाबिखौ लानानै फैनो बाध्य जादों। आरो गुबुन माखासे बिजोंनि खोथा लायोबा जोङो बर' बिजोंजों सोमोन्दो थानाय जिहेतु जेराव हाइ स्कुल गैया बावहाय बिथांमोना सावरायनाय समाव बाथ्रा होदोंमोन, खोथा होदोंमोन जे गोदान हाइ स्कुल थिसननायनि मोनसे फारिलाइजोंबो 35 जायगाखौ थिनानै 35 ओनसोलाव 35टा गोदान हाइ स्कुल बर' मिडियामनि मडेल हाइ स्कुल गायसननो जों दाबि दैखांदोंमोन, बेबो दिनैसिमबो जायासै। आरो 101 जि हाइ स्कुलखौ आपग्रेड खालामनानै हायार सेकेन्डारि खालामनायनि खेथ्रआवबो बावहाय लोगोसेयैहाय बर' जिहेथु मिडियामा बिजोङा हायार सेकेन्डारि आपग्रेड जाबाय, बिनि पस्ट क्रिएसननि गोनांथि दङ। दा बे खामानियाबो दिनैसिमबो दाबो जायाखै आरो बेखायनो दिनै जोङो बेवहाय बे पस्ट क्रिएसना हायार सेकेन्डारिनिफ्राय लानानै हाइ स्कुल आरो एमइ स्कुल एलपि स्कुलावबो गोनांथि दङ, प्रभिन्सियेलाइज जाखानायावबो। आरो बेजों लोगोसे दिनैनि दिनाव डिब्रुगड़ इउनिभारसिटि आरो गुवाहाटि इउनिभारसिटियाव बर' डिपार्टमेन्टआव प्रफेसार, एस'सियेट प्रफेसार, एसिस्टेन्ट प्रफेसारनि जे गोनांथि दंबावो बेखौबो जों बेयाव दाबि लाखिदों। आरो दिनै बड'लेण्ड इउनिभारसिटिया उदालगुरियाव केम्पास जानो गोनां, बेखौ थाबैनो जाहाथे फैबाय थानाय समाव फैबाय थानाय सेसननिफ्राय बियो जागायनांगौ, बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों। आरो बड'लेण्ड इउनिभारसिटियाव गोबां डिपार्टमेन्ट गोदान नांगौ, बावहाय टिचिं आरो नन टिचिंनि बावहाय पस्ट सेंसन गोबां दंबावो जानांगौनि थाखाय। दा दिनै बर' मिडियाम बा बर' डिपार्टमेन्टजों सोमोन्दो थानाय जिखिनि कलेजफ्राव जेंना दङ, प्रभिन्सियेलाइज कलेजफ्रावबो एडिसनेल पस्ट नांगौ। आरो बेबायदिनो मडेल कलेज गोदान गायसनबाय आसामाव, नाथाय बेवहाय बर' डिपार्टमेन्ट गैया। बालिपारायाव, बाक्सायाव आरो दुधनैयाव थानाय जेराव जोंनि बर'फ्रा फरायनो हायो बेवहाय जोंनि बर' डिपार्टमेन्ट गायसननांगौ। आरो बेबायदिनो दिनैनि दिनाव दिनै आसाम नाङैनो बयबो मिथियो जे बड'लेण्ड गोरोबथा 2020आव जि जालांबाय बिटिआर एकर्ड, बिनि उनाव मोनसे क्लजजोंहाय भेन्सार स्कुलनि जेंना फोजोबनायनि थाखाय राहा लानांगौनि निड बेसिसआव बे मोनसे प्रभिजनखौ 6.3आव मोननाय जादोंमोन। नाथाय दिनैसिम आसाम सरकारनिफ्राय गासै एलपिनिफ्राय पिजिटिम भेन्सार स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामजोबनायनि जे राहा बिथांमोना बेखौ दासिमबो लायाखै। आरो बिनि थाखायनो दिनै आसामाव बिटिआर सरकारनि दारै 10टा कलेज, डिग्री कलेजखौ लाहोनायनि अनगायै नाथाय गुबुन डिग्री कलेज दंबावो, हायार सेकेन्डारि लेभेलाव, सिनियर सेकेन्डारि, जुनियर कलेज लेभेलाव दंबावो। आरो बिदिनो हाइ स्कुल, एमइ स्कुल, एलपि स्कुल जोंहा गोबां दङ। दा दिनै बेबादि मोनसे पर्यायाव आसामाव निउ एजुकेसन पलिसिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव जोंनि फरायसाफ्रा दासिमबो जुदि भेन्सार स्कुलाव थानानै आपार आइडि एनरलमेन्टआव जोङो माने बावहाय गनायजानाय जोङो दिनैहाय गोबां जायगायाव मोनाखै। आरो बिनि थाखायनो जोंनि फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइनिफ्राय दिनैहाय नासयजादों बा जों गोजानाव थानांदों।
फारसेथिंजाय जोंनि बियो गुदि मोनथाय फान्डामेन्टेल राइट जिहेतु बे संबिधानिक मोनसे जोंनि कनस्टिटिउसनाव फान्डामेन्टेल राइट बे आर्टिकेल 21A दा दिनै जुदि जोंनियाव बिजाबजोंबो जोङो बावहाय दाबो नासयजायोबा स्कुलफ्राबो जुदि फोरोंगिरिया सरकारिकरन जायाबा बा स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाबा जोंनि बे गासै नासयजानायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों फरायसाफोरनि जानानै आरो बर' बिजोंनि जि मानदान्दाखौ लानानै दिनै जों बेफोरबायदि मोनसे आन्दोलनाव फैनो गोनां जादों आरो EGS फरायसालि जेराव एजुकेशन ग्यारेन्टि स्किम होननाय मोनसे प्रजेक्टजों आसामाव गोबां EGS स्कुल दङमोन बर' मिडियामाबो बेबायदिनो बेवहायनो प्रभिन्सियेलाइज जाफाबाय नाथाय बै EGS स्कुलफ्राव दिनै सानै फोरोंगिरि होनायनि बाथ्रा दङमोन पस्ट क्रिएशनानो बेयाव जायाखै आरो बेखौ लानानै दिनै सनितपुर बिश्वनाथाव 70निबो बारा जोंनियाव बेबायदि फोरोंगिरिनि आंखाल दङ दा बेखौ सुफुंनांगौ आरो बेजों लोगोसे जोंनियावहाय जिबायदि जोंहा दा बिटिआर ओनसोलखौ लानानै आरो आसामाव जोङो दाबि दैखांदोंमोन जे जोंनि बिटिआर हालामजों लोगोसे गोबां डिग्री कलेजफ्राव बर' डिपार्टमेन्ट जोंनाव गैया आरो बेबादिनो बर' डिपार्टमेन्टआव नांदेरनाय फोरोंगिरि थिसननांगौ आरो बेवहाय जोंनि गेजेरावहाय दिनै आसामाव मोनसे कलेज लेभेलनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआव सेन्ट्रेलाइज खालामनो थांगासिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिटिआरआ सिक्सडुल काउन्सिल हिसाबै बेखौ बै रिक्रुटमेन्ट जि मोनसे कलेज टिचार रिक्रुटमेन्ट बर्ड दङ बिनिफ्राय आवथायाव दोननांगौ बेयाव जोंखौ फोनांजाबनो नाङा मानोना एजुकेशना बिटिआरआव ट्रान्सफार्ड साबजेक्ट आरो बेखौ सरकारखौनो खुंनो होनायनि थाखाय बे राहाखौ दोननांगौ आरो बड'लेण्डआव बेबायदि एखुथायै जाहाथे रिक्रुटमेन्ट जानो हायो जिहेतु जोंनाव साइन्स कलेजनि गोनांथि दङ बेखौ लानानै जोङो मोनफ्रोमबो जिल्लायाव मोनफा मोनफा मडेल साइन्स कलेज गायसननो थाखाय जों खावलायदोंमोन बेजों लोगोसे जि जिल्लायाव ल' कलेज गैया बावहाय गोदानै ल' कलेज गायसननायनि थाखायबो जोङो दाबि दैखांदोंमोन दिनैसिमबो बे जाफुङासै आरो बेबायदिनो बिबि इन्जिनियारिं कलेजाव जोंहा गोदान डिपार्टमेन्ट नांदेरगौ मानोना वर्ल्ड क्लास इन्जिनियारिं कलेज जानो थाखाय दिनै जोंना बिबि इन्जिनियारिं कलेजा बाय फेकाल्टिजों लोगोसे डिपार्टमेन्ट गोनांथि दङ आरो बिनि थाखाय पिजि लेभेलावबो जोंहा दिनै बिएड कलेजा क'क्राझाराव सरकारि बिएड कलेज दङ बावहाय एमएड इन्ट्रडाक्सन जाबाय नाथाय बेखौ सरकारि खालामनाय जायाखै आरो बिनि थाखायनो जों आसाम सरकारखौ बेखौबो जाहाथे सरकारिकरन खालामफायो बिनि थाखाय जोङो नारसिनदों आरो दिनै गासै जोंनि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे केम्पासनिफ्राय लानानै लोगोसे उदालगुरियाव बे थिसनजानायनिफ्राय लानानै बड'लेण्ड इउनिभारसिटि हिसाबैनो गोदान डिपार्टमेन्टजों गोदान फेकाल्टि टिचिं नन टिचिं बावहाय दिनै सेंसन मोननांगौनि थाखाय आसाम सरकारा बेखौ जाहाथे होफुङो बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों आरो दिनैनि बड'लेण्ड सोलिनाय जि इडुकेसन डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टआव एजुकेशन डिपार्टमेन्टनिनो अफिसाव दिनै डाइरेक्टरेट अफिसाव जोंहा गोबां बाहाय भेकेन्ट पस्ट दङ बा पस्ट क्रिएट खालामनांगौ दङ बेखौ लानानै जोङो जाहाथे बिथांमोना गेबेङै खामानि मावनो हायो बिनि थाखाय जों बे दाबिखौ लाखिदों आरो आसाम नाङैनो जोंना भेन्सार स्कुलफ्रा दिनै मिड डे मिल गोबां माने बावहाय गुबुन गुबुन बिजाबनि राइट्स बायदिसिना दिनै गुनउत्सबनिफ्राय बन्सित जागासिनो दङ मानोना बे जुदि जोंनि फरायसाफ्रा बेबादि बन्सित जायोबा बियो राइट टु एजुकेशननि भायलेसन सोलियो दा बिनि थाखाय जों आसाम सरकारखौ दिनैनि मेमरेन्डामजों बा दिनैनि आर'जलाइजों जोङो बिथांमोनखौ गोसोखांहोनो नागिरदों जाहाथे जोंनि बे बर' रावनि मान सन्मान आरो मर्यादाया आसामाव माने गुबुन रावनि बादि समान समानै मान मोननांगौ आरो बेजों लोगोसे जाहाथे जोंनि रोंगौथि थानाय बर' बिजोंनि बेकग्राउन्डनि फोरोंगिरिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन जुडिसियेल सार्भिससिम बा गुबुन गुबुन सार्भिसाव जाहाथे जोङो बन्सित जाया आरो बिनिफ्राय बर' बिजोंनि जेसेबां फोरोंगिरिनि भेकेन्सि दङ बेखौ थिसननांगौ फरायसालिफ्राव भेकेन्सि दङ बेखौ थिसननांगौ आरो 6.3 क्लजखौ थाब इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय दिनै जों आसाम सरकारखौ बे मेमरेन्डामनि दारै जों रिमाइन्ड खालामगोन आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो सावरायनो लिंबा सावरायगोन नाथाय समस्याया समाधान जायाब्ला जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदि आन्दलन खालामनानै बा सोमावसारनानै जोंनि दाबिखौ जोङो जायागौमानि बेबायदि खालामलांनायनिबो जोङो थियारि दा बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा नोंथांमोननि गेजेरजों जों आसाम सरकारखौ फिन खेबसेबाव जाहाथे जोङो बिनि दाबिफोरखौ लाखिनानै बिथांमोना जोंनि बे दाबिफोरखौ जाहाथे सुफुंनानै होयो आरो बिनि थाखाय जोङो दिनै बे आन्दलनखौ मोनफ्रोमबो जिल्लायाव लानाय जाबाय।